हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि मोनसे गोदान भिडिअ बरायनानै लाहरबाय। दिनैनि बे भिडिअ आं सानसेनि गोनां रादाबफोरखौ लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां, लोगोसेनो भिडिअखौ लाइक खालाम, शेयार खालाम। लोगोसे नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै अलाव थुनानै हो। फैदो दानिया भिडिअखौ जागायनोसै। इउटिउब चेनेलनि जोहै अनलाइन गेमिं एपखौ फोसावनानै सासे कामान्ड'आ साख्रिखौ खोमानानै लानो गोनां जाबाय। आसाम पुलिसनि बिरांगना पापरि कलिताया गावनि मोनसे इउटिउब चेनेलनि जोहै अनलाइन जुवा गेमिं एपखौ फोसावनायनि थाखाय हरखाबैनो साख्रिनिफ्राय होखारजाबाय। बिरांगना पापरि कलिताया कुहि मुंनि गावनि इउटिउब चेनेलाव अनलाइन जुवानि एप रामिखौ गेलेनानै गोबां रां आरजिनो हागोन होनना फोसावनानै रायजोनि इयुन जोलैफोरखौ खोमसि लामाजों दैथायहरनानै आसाम पुलिस बिफाननि डिसिप्लिनखौ सिफायनायनि थाखाय आसाम पुलिस कामान्ड' बेटेलियननि कामान्डेन्टआ साख्रिनिफ्राय होखारो। बे एखे समावनो रायजोनि दाब दाब ओनसोलाव बायदिसिना लटारि होनायफोरखौ लानानैबो गुवाहाटी हाइकर्टआ गोरा जादों। गुवाहाटी हाइकर्टआ लटारि होनायखौ लानानै आसाम सरकार DGPजों लोगोसे मोन 72टा लटारि होग्रा आफादफोरखौ नटिस फोसावदों। बेजोंनो लोगोसे जिल्ला खुंथायफोरनोबो नटिसखौ फोसावनाय जादों। 29/2024 नि मोनसे PIL खौ लानानै गुवाहाटी हाइकर्टआ बै नटिसखौ फोसावो। बै PIL खौ लानानै गुवाहाटी हाइकर्टआ बुङोदि रायजोआव लटारि रेगुलेशन एक्ट 1998 नि खान्थिफोरखौ सिफायनानै आयेन बेरेखायै लटारिनि फालांगि सोलिदों आरो बै लटारिफोरा अनलाइन आरो अफलाइन मोन्नैबो बिथिङाव गोसोम फालांगि सोलिनायनिबो अजद दैखांदों PIL होग्रा हान्जाया। लोगोसेनो आसामाव आयेन बेरेखायै गोबां लटारि सोलिगासिनो दं आरो बेबायदि आयेन बेरेखायै लटारि खुंनानै खुंगिरिया गोबांथार रां खामायदों होननानै PIL आव फोरमायबावदों। बे PIL निनो गिबि राय महरै रायजोनि मोनफ्रोमबो लटारि होग्रा बिथिंनोनो गुवाहाटी हाइकर्टआ नटिस हरजोबदों। बृहस्पतिबारै गुवाहाटीआव मोनसे गिख्रंथाव जाथाय सोमजिदों। गुवाहाटी नोगोरमानि लामा दथायाव सासे सिख्लाखौ देगारजों सुदों। दिसपुर पुलिस थानानि साखाथियावनो सासे सिख्लाखौ देगारजों सुनानै बुथारनो नाजानाय जाथाया थांनाय हराव सोमजियो। नाथाय सिख्लाखौ सोर सुखो बिखौ मिथिनानै मोननाय जायाखै। देगारजों सुजानाय सिख्लाखौ गोब्राब जखम जानाय थासारियाव गुवाहाटी नोगोरमानि गंसे गावारि देहा फाहामसालियाव लांनानै फाहामथाय हैनाय जादों। बै जाथायखौ लानानै दिसपुर पुलिसआ संदाननायखौ जागायदोंब्लाबो बे जाथायनि सायाव पुलिस बिफाना जेबो खुगा सिनायखौ नुनो मोननाय जाथ'वाखै। आसुआ गोहो मन्थ्रिनि मुसुखा सावनानै सोमावसारदों। आसु थामहिनबा आसाम फरायसा आफाद सा धेकियाजुलि दखरा आफादा मैया आसामनि गोहो मन्थ्रि नन्दिता गारलसानि मुसुखा सावनानै सरकारनि हेंथायै सोमावसारदों। जा समाव हादराव दुंग्लाबनाय बिदुंनि थाखाय थावरि हायै मोनसे थासारि सोमजिगासिनो, थिग बेबादिनो आसामावबो बिदुं दुंग्लाबनायजों सुबुंफोरनि थावरिनो हायै बादि थासारिया जादों। बै समावनो रायजोआव मोब्लिब जगायनाया गाज्रि जानायनि थाखाय लोगोसे मोब्लिबनि बिलखौ बांद्राय खालामनायनि हेंथायै सा धेकियाजुलि दखरा आसुआ सोमावसारदों। लोगोसे आसुआ दानि आसामनि गोहो मन्थ्रि नन्दिता गारलसाखौ बिबाननिफ्राय बोख्लायनानै गुबुन सासे मोजां मानसिखौ गोहो मन्थ्रिनि बिबानखौ होनांगौ आरो मोब्लिब जगायनायाव खामानि मावै APDCL नि मावथिफोरखौ साख्रिनिफ्राय होखारनांगौ होननानै दाबि दैखांदों। लोगोसे बिसायख'थिनि समाव हादरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया आरो लोगोसे BJPनि रादाय बिलाइयाव हादरनि खना खनलायाव 24 घन्टा मोब्लिब जगायगोन होननानै दिनै 3-4 घन्टाबो मोब्लिब होनो हायैया लाजिथावना होननानै सा धेकियाजुलि दखरा आसुनि आफादगिरि भाग्यज्योति नाथआ गोख्रोङै बिजाथाइ होयो। बिटिआर ओनसोलनि गंफ्रोमबो बर' बिजोंनि सरकारि नङै भेन्सार फरायसालिफोरखौ सरकारि खालामनाय जासिगोन। बर'फोरा गोदो गोदायनिफ्रायनो माबा मोनसे मोननो थाखाय अरायबो सोमावसारबोनो गोनां जादों। सोमावसाराबाला बर' हारिया दिनैसिम माबा मोनसे मोननाय जारिमिनाव लिरनाय गैफेरा। थिग बेबादिनो बर' रायजो राजाया दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव गोबाव सम सोमावसारनायनि उनाव 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआर गोरोबथाया जादोंमोन। बे गोरोबथायावनो गोबांथार दफाफोरजों लोगोसे बर' बिजोंजों सरकारि नङै भेन्सार फरायसालिफोरखौ सरकारि खालामनायनि मोनसे दफा दंफायोमोन। थिग बे लेखानो थांनाय समाव बिटिआरनि 50 भेन्सार फरायसालिमाफोरा सरकारि जाखांनाय उनाव बेबाराव सरकारि नङै फरायसालिफोरखौ सरकारि खालामसिगोननि खौरां गोसारदों। बे खौरांखौ आसाम सरकारनि सोलोंथाइ बिफाननि मोनसे सुलुंनिफ्राय मिथिनानै खौरां बिजोङाव ओंखारनायखौ नुनो मोन्दों। सोलिफु MP बिसायख'थिनि फिथाइ फोसावखांनायनि उनाव आरो कड अफ कन्डाक्ट जोबखांनायनि उनावनो 2020 बिटिआर गोरोबथा बादियै बिटिआर ओनसोलनि गंफ्रोमबो भेन्सार बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ सरकारि खालामजोबनो जोबथा थांखि लागोन। बेयो बिटिआरनि सिंनि बर' बिजोंनि फरायसालिनि बेलायावसो जागोन आरो नांगौ जायोब्ला 2017 मायथाइनि फरायसालि सरकारि खालामनाय आयेनखौ सोदांनानै बिटिआरनि सरकारि नङै फरायसालिफोरखौ सरकारि खालामनाय जागोन होननानै खौरां बिजोङाव ओंखारनायखौ नुनो मोन्दों। फ्रेन्ड्स, दिनैनि बे रादाबनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबथ'नो होननानै सानबाय। गोजोन्थों।